मानसियानो मानसिनि बेदर जायो। माब्लाबाथ' गाव गावनि हासुदैखौनो लोङो। गोथैसालियाव थानानै मानसिनि गोथां बेदरखौ जायो। आगुरपन्थी आगुरि भारत हादरनि हिन्दु धोरोमनि मोनसे बाहागो। मोखांनिफ्राय लानानै गासै देहायाव मानसि सावनायनि हांगारखौ फुननानै लायो आरो गोदोनायाव मानसिनि बेगें हारा खर'फोरखौबो गानो, जायखौ जोबोद गिथावनाबो नुयो। बेबायदि सुबुंखौ आगरि बाबा होननानै मिथियो। गोबाङानो बेखौ भगवान शिवनि अबतार होननानै फोथायो। आगरि बाबानि खुगानि फंसे रावानो मानसिनि जिउखौ सोलायहोनो हायो होननानै गोबाङानो फोथायो। मिथिनो मोननाय बादिब्ला आगरि बाबाफोरा भगवान शिवखौ फुजियो आरो भगवान शिवनि बुंनाय लामाजों थाबायो। बेबायदिनो आगरि बाबाफोरा सरासनस्रा सुबुं माहारि एबा सुबुं समाजनिफ्राय गावखौ आलादा खालामनानै लाथारो। नाथाय बेबायदि नङा जे आगरि बाबाफोरा जेब्लायबो मानसिनि गोथां बेदर जायो। माब्लाबा माब्लाबाल' आगरि बाबाफोरा गावसिनि धोरोम नेम निथिखौ फालिनो थाखायल' मानसिनि गोथां बेदरखौ जायो आरो मानसि थैनायनि बेदरखौल' जायो। बेनो बिसोरनि मोनसे धोरोम। बिसोरो बुङो इसोर बानायनाय गासिबो बेसादखौ जोंहा जानायनि मोन्थाय दं आरो मानसिखौबो इसोरानो बानायदों, बेनिखायनो जानायाव जेबो हेंथा गैया। आगरि बाबाफोरा गोथैसालिखौनो गावनि न' मानिनानै लायो। मिथिनाय बादिब्ला आगरि बाबाफोरा बांसिन हरनि समावल' ओंखारो आरो गोथैसालियाव ध्यान खालामो। आगरि बाबाखौ गोरलैयैनो सिनायनो हायो मानोना बिसोरो मोखांनिफ्राय लानानै आथिंसिम गुफुर गाबनि हाथफ्ला फुननानै लायो आरो गोदोनाफोराव मानसि खर', हारा बायदिखौबो गानो। गुफुर गाबनि हाथफ्लायानो जादों मानसि गोथै सावनायनि हाथफ्ला। आगरि बाबाया गान्जा, जौ बायदि गोबां निसा लायो मानोना निसाजों आगरि बाबाया निजोम गाहामै थायो होनना मिथिनाय जादों। आगरि बाबानि खाथियाव रावबो सरासनस्रा सुबुंफोरा थांनो हाया एबा गिनाय मोनो। नाथाय आगरि बाबाया सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय जेबो गिथावना नङा। फै बयबो फै। जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर, लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा, मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।